दिनै मागो दाननि नैथि मंगलबार गोथार बाथौ सान हिरिम्बा हालामारि जिनिथि गोथार बाथौ सान फालिनाय हाबाफारिया दिनै नैथि आगान होबाय। तामुलपुर जिल्लानि थाइगिरखारि चक बाथौ फोथाराव हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि बानजायनायाव मैया 26 जानुवारिनिफ्राय जागायनानै 31 जानुवारि 2026 खालार 6 सान खुंनो लानाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायबाय। धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों फोरबो फालिथाय खुंनाय लाइमोनफोरखौ धोरोमारि गियान बोसोन होलांनो आरो बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोजोरै फोथांना लाखिनो ओनसोलनि एबा हालामनि खौसेथिखौ हास्थायनानै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय नुनो मोननाय जायो। दिनै फुंबिलिनि समाव अपेन बर'नि दैदेननायाव बाथौसालि फोथाराव हाबाफारि जानानै थाङो। बिफां गायनाय हाबाफारिखौ मावफुङो निजदेपेलि लाट गामि गाहाय आनन्द बर'आ। धोरोमारि बाथौनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ मावफुङो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि दैथुन बर' बिथाङा। गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोनखौ लोब लोब फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होगोन होननानै फोरमायदों। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा देग्लाय जोङो 6 दिन हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो थाखाय जोङो खुंफुंगासिनो दङ। जोंहा मैयानिफ्राय 26 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम जोंनि फोरबोआ बा नैबे मेलाया सोलिबाय थागोन। दा जोङो मैयायो जोङो गोबां बेफोरबायदिनो हाबाफारि लानानै जों आलासिफोर लिंहरनानै जोंनि मावनांगौ हाबाफारिफोरखौ जों मावफुंबाय। दिनैहाय जोंहा नैथि मंगलबार मागो दाननि नैथि मंगलबार जोंहा बाथौनि फ्लेग जोङो बिरहोखांबाय। लोगोसे दंफां गायनाय हाबाफारि जोंहा दङमोन, बेबो जानानै थांबाय। गोथैसि बावनाय बेबो जानानै थांबाय। जोंहा गोथार सिजौनि गुदियाव आलारि बाथि फोजोंनाय बेबो जानानै थांबाय। लोगोसे जाखिनि आरो उनफोराव थाबोनाय हाबाफारिफोर जोंहा 31 तारिखसिम सोलिबाय थागोन। जोङो जौस्राङाव जोंहा गोबां बेफोरबायदिनो हाबाफारि दङ। जोङो सानफ्रोमबो जोंहा मा होनगोन नाइट कालचार जोंहा दङ। लोगोसे जोंहा बायदिसिना खेला दुला जोंहा जानानै थांबाय, रं धेमालि बेफोरबायदि जानानै थांबाय। जोंहा सोरगिदिं बेफोरबायदिनो बानिज्यिक दखान सहर एक्सप' बायदिसिना जोङो गासै जेसेबांखि नैबेयाव सासे मोनसे न'खरा माने संसार जानायाव जा आगजुफोर नांगौ बेवहाय मोनजोबगोन, कम्बलनिफ्राय लानानै बायदिसिना माने मुवा बेसादफोर लानानै। आं आसा खालामो जोंनि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय अन्य समाव जाबायदि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथायनि जाफोर प्रग्राम बेफोराव जाबायदि रायजो राजाफोरा लैहोर लैहोर फैनानै जोंनि नैबे माने प्रग्रामखौ कालारफुल खालामोमोन, देग्लायबो माने 6 दिनिया जा प्रग्राम 31 खालारसिम जानो गोनां जे प्रग्राम बेवहाय गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि हाबाफारिफोरखौ आबुं महर होफैगोन, आं बेखौ आसा खालामो। लोगोसे जिहेथु जोङो मागो दाननि नैथि मंगलबारखौ बाथौनि सान हिसाबै बेवहाय जों फोरबो फालिदो। बेवहाय जोङो धोरोमखौ फोसावनो थाखाय बा जोङो धोरोमनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनो धोरोमनि बागै डिटेल्सै बा मोजाङै मोनसे प्रसारक खालामनो थाखाय जोङो सेन्ट्रेल बाथौनि आलासिफोर लिंहरदों। गाहाय आलासि हिसाबै बिटिसिनि दानि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ लिंहरदों। आरो जोंहा मेल बेखेवगिरि हिसाबै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित सारखौ लिंहरदोंमोन, नाथाय बिथाङा बिखेक खामानिनि थाखाय दिनैहाय माने जोंनियाव फैग्रोबाय। बिथाङा जोंखौ गोबां बोसोन नेमखान्थि जोंखौ फोरोंनानै थांबाय, रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा बुंनानै थांबाय। जोङो आसा खालामो जा जोंहा माने 31 तारिख खालि जोंनि जा गेवलां मेल बेवहायबो गासै रायजो राजाफोरा जोंजों मोनफैगोन। लोगोसे जोंहा दानि आगुनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ जोङो 31 तारिखनि मोनाबिलियाव कालचार श' बेखेवनो लाखिदोंमोन, नाथाय बिथाङा एसे उसुबिदानि थाखाय गाबोन जोंनि गेजेराव
गाबोन मोनाबिलि समाव जोंनि गेजेराव फैनो ओंखारदों। आं आसा खालामो गाबोननि जा जोंनि आगुनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' सार जा जोंनि गेजेराव मोनाबिलि समाव सफैगोन बयबो रायजो राजाफोरा जोंनि नैबे बाथौसालि एबा जोंनि ग्राउन्डआव बर' रायजो राजा बा बिभिन्न जनगोष्ठिफोरा गासैबो लैहोर लैहोर फैगोन। आं बेखौ मिजिंथिनानै गासै रायजो राजाखौ फैनो जोंनि आफादनिफ्राय खावलायहरनाय थाबाय।